welcome back to my channel and my new video. So guys, एकदम नै दायो माने 12ता जाबाय आरो ओमफ्राय आं भिडिअ खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दायो खालामबाय आरो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय नायनो हागोन नै ड्रेसआ आंना मैयानियानो आरो मैया गाननायदोंमोन आरो जोङो बेनोथ' संसार आरो एक्ट्रेसआ मनिसामोन आरो गासिबो कमेडियानफोरानो दंजोबो माने कमेडियान माने जायफोरा कमेडियावहाय रल लायोमोन बिसोरो बे माबायावहाय दंजोबो आरो ओमफ्राय माखासे माबाफोर दङ गोदोनि माबा प्रबिनमोन दङ आरो ओमफ्राय मोजां आरो फिल्मआ मोजाङानो बहुत मोजाङानो दुखु आरो ओमफ्राय उनावहाय आहा माने उन्दुलांनानै गैया ससेखौ नुवाखै ओमफ्राय दायोहाय आबसुंथि उनाव दंफैयो आङो ओमफ्राय आलासिफोर दंफैयो आरो आजा पिटिरासफोरनि बिमामोन जोंहाबो जायो ओमफ्राय दायो आङो किटचेनाव दं आरो आं खामानि मावबाय थादों माने दायो बेदर एवदों आङो दाउ लकेल दाउ आरो ओमफ्राय माखासे मोनखांजोबखाबाय आब'आ माबाजोबखादों ओमफ्राय दायोहाय आङो लकेल दाउ एवदों आरो नायलांनो गासिबो भिडिअखौ दायो दाउ एवदों आङो लकेल ओमफ्राय नैबे माबायानो बिलाइ हमग्रानि बेयो जाबाय हांसो अमा एवनाय ओमफ्राय मैथाजों ना बोरैबा नुलांबाय आरो खोमसि खोमलाव ओमफ्रायो दायोहाय आलासिफोरा बाहेरायावहाय जौ लोंगासिनो आरो मानो होनबाथाय आलासिफोर जोंना बर'निफ्रा बिदिनो आरो लोंनाया सिगां जानायनिफ्राय ओमफ्राय दायो जौ लोंगासिनो ओमफ्राय नोंसिनो खिथाहैगोन आरो गाननायनिफ्राव फिसा फैनाय आलासिफ्रा लाबोलाय आंनोबो एसे स्प्राइटआ दाउ बयलार दानदोंमोन दाउ बयलार दुखुनो हाया आं लोंनायसो दा साहा दखान लोङोबा बावनो लोंखाबाय गावरा लोंनाय होमबालाय बेयावनो बिजनेस मावनो रोंनांगौ बाय खेगासिनो दङ नै बेदरा लायना जाफैदों दाय जागोन दास माबागोन स्प्राइटखौबो बारा लोंनो हाया आरो आं एसेल' लोंनो हायो उदैयानो खेबला हैजोबथारो आंना एकदम एकदम आरो गाइस हिन्जावफोरनि खामानिबाथाय फुंनिफ्रायनो ड्रेस गैया बेनो बे सिखारबानो बेनो बे उन्दुदो सिखारदो बेनो बे आयौ बेनो बे नोगोद मावबाय बेनो बे खामानिफोरखौ मा उफाय गैयाना खानोबो खानाखै आं एकदम सिलायानो एफा गुवारखाना जोंना आयौ ओमफ्राय बिसिनाव न'आवहाय मावखासिला सिला सिबखांनानै डाइरेक्ट बिसिनाव आरो जानायनो रेडि खालामफैबाय आयु नैलाय बिस्रा ओंखाम जाखांजोब्बाय आरो आन्थ्रासाबो जाखांनानै थांबाय आयो गेलेगासिनो अबेनिफ्राय बथल मुख्रा गाज्रि मोनबोखो नै थासुमलिनो हनै बुरजाथार आहाबो जासैसो गेलेनांलाहाय दैया हरदो बेफोरखौसो जायो आहा नायलाय रागा जोंनिया दै आखाइ सुनोनो बाव दै गैला फैदो दैखराव फैदो दैखराव दै लोंसे फैदो सना जिरायनाय स्टाइल न' जानोलाय जायो थासुमलि जायो फैदो आखाइ सुगोरसै होनबालाय ओइ लायदों ओंखाम जाबाय नै अमायाव होदेरदोंमोन ना मोननै मोनथामल'खौ दायो सामफ्रामबो मैखुनखा बोरै सनायालाय सिङाव गेलेनाया बाब्रे सोरनि न' सोरना न'आवहाय सनाना न'आ बैसनै दायो हारसिं ओंखाम जासै आरो ओमफ्राय उन्दैफोर गेलेगासिनो दालि
मोदोमो ओंखायनो एखेसो नुजोबो बेदरफोरखौ आरो माबा अमा लकेल दाउ हांसो मैथा ना guys दासो आरो ओंखाम माने 4:30 जाबाय 4:30 ग्रोब माने ओंखाम जानोसै सोला नोंबो ओंखाम जाबावनो जायगा guys दायो होमबा ओमफ्राय दायो आंना मोनसे अनलाइन क्लास सोलिगासिनो आरो ओमफ्राय बेजों डाइरेक्ट ग्रोब जासिगोन आरो आंनि माने दायो जाखां गुफुंफैजोब्बाय गुफुंजोब्बाय बिदि दा खालाम जागासै guys माने दायोहाय ओंखाम जाखांनानै फैबाय आरो आङो माने गयो आरो ओंखामा गयो ओमफ्राय दायो अलमस्ट 4:30 जाखाबायानो ओमफ्राय 5:00निफ्रायनो क्लासा हास्लाबा दुगैनो एसे लेटआव मोनलायदो ओरैनो ओमफ्राय ओंखाम खालि एसे लेटबो जायो आरो 5:00निफ्राय 6:00सिम जायो क्लासा ओमफ्राय बिदिनो एखमबा लेट जानानै एसे लेट जाबानो 6:00आव खालामहैखायो आरो माने एखमबा सार्भार बिदिनो प्रब्लेम जायोना अनलाइनसो नालाय ओमफ्राय बिदिबाथाय 6:00निफ्राय खालामहैयो ओमफ्राय आइ हप गाइस दिनै एसे लेट जाथों आरो 6:00निफ्राय जाथों लोगो मोनफिननो बिदिब्ला उनावहाय नै लामाया फिसा जागोन